नायगिरि गासै रायजो राजा बयनिसिम दा जोंनि मिरु गौतमनि जि जानो गोनां जथुम्मा बेनि सोमोन्दै जि मोनसे सोंलु 50,000 आरज गौमा बेहाय बेखौ लानानै जों अमित शाह बिथांखौ लानानै आरज लानो नागिरनायनि गोबां थांखि आरो बेहाय नोजोर दङ। बे थांखि आरो नोजोरफोरानो जादों सबसे गिबिया बेनो जे जोंनि सनितपुर जिल्लायाव एसेबां बुरजा बर' सुबुंफोर गैया होननानै गोबां सुबुंफोरा बुंनो नागिरो, गोबां दैदेनगिरिफ्रा। दा बेखौ जोंनि दिन्थिनो थांनाय मोनसे आरो नैबे मोनसे जे जों बे हादरनिनो थागिबि बर' माहारि हिसाबै जों बर' हारिया सोदोमस्रिया मोनहासयै समनिफ्रायनो जों बाथौ धोरोमखौ सिबिनानै बर' हिसाबै जों रायजो जाबोगासिनो दं। दा बेहाय जोङो जिखुनु अफिसियेलि फर्म साबमिट खालामनायफ्राव जोङो बर' हिसाबै लिरनो मोननाय जोंनि धोरोमारि मोनसे रिलिजियन खथा गैया। बे खथाखौ मोननो हानायनि मिजिंखौ जों लानानै आरो बे आरजनि बेलाजोंनो जोङो बिश्व शान्तिनि मोनसे माबाखौ लानानै जोङो आरजखौ अमित शाह बिथांजों लोगोसे लानो नागिरदों आरो अमित शाह बिथांखौ लाबोनायनि गुबै उद्देশ্যआनो बेनो जे जों बर' हिसाबै जोंहाबो मोनसे रिलिजियास खथाखौ जों मोननो नांगौ। जोङो फोथायनाय दङ बोराइ बाथौनि सेराव जोङो फोथायनाय लानानै जोङो बयबो माने मोनसे आसा खालामदों जे जोङो बेखौ जों मोननो हाथारनांगोन आरो जों बर'फ्रा मालाबाबो जेखौबो जोङो बियालासेनो मोनखायाखै। बेखौ लानानै जों गासै बर' हारिफ्रा बेहाय जों गोदोबो जों गासैबो बर'फ्रा बर' हिसाबै जोङो मोनसेल' धोरोमनिनोखामोन। जों बयबो बर' हारिखा गेजेर ससेयावसो जोङो गुबुन गुबुन बिथिंजों धोरोमारि बिथिङाव खारलांदों। बेखायनो जों जोंनि गेजेराव थानाय गासै बर' हारिफोरखौनो जोङो खावलायहरगोन जे बे सुबुं गौमायाव बयबो लोब लोबै फैनानै जोंनि बर'नि जानानै मोननो गोनां बे मोनथायनि मोनसे खथाखौ मोननायाव बयबो हेफाजाब फैगोन। गुबुन हादोरनिफ्राय वेस्ट बेंगलफोरनिफ्रायबो फैगोन, बेबायदिनो नेपाल हादोरनिफ्रायबो फैगोन आरो बिदिनो खोनानो मोन्दों गुबुन गुबुन जोंहा दिल्लीफोरनिफ्रायबो फैगोन आरो जोंनि जि बर'फोरनिसो बिथांमोनाबो फैगोन आरो बेहाय जोंहा जाफुंसारगोननि निस्सय माबा दंखायो। जोङो एकदम गोसोजों फोथायनानै बुंनो हायो आरो जोङो बे जाफुंगोन आरो गोबां रायजोफोरा बेहाय माने जोंनि बाथौआरि रायजोफोर आरो बाथौआरि नङि गोबां बर' रायजोफ्राबो बेहाय हेफाजाब आरो मददखौ होदों जे बे गौमाया जाथारनांगौ होननानै। बेखायनो जों फोथायदों जे बोराइ बाथौआबो जोंखौ जाफुंसार होनायाव निस्सय मदद खालामगोन।